YouTuber fैदों मा बुंनो सानो जोबोर गोजोननाय मोनदों फैनानै एकदम मा खबर खुलुमबाय वेलकाम टु माय YouTube चेनेल नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर भिडिअ YouTube चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे समावहाय आं दङ डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायावहाय दिनै DID लिटिल मास्टार सीजन 5 आव देरहासार जानाय नबजित नार्जारिखौ बरायनाय आरो मान बावनाय बानजायगिरि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद थावनि डिमाकुसि टाउन 28 जुन 2022 सम बेलासिनि 4 रिंगा दसे समनि गेजेरावनो बिथां विनार जानाय नबजित नार्जारि फंबाया जोंनि बे डिमाकुसि टाउनावहाय सफैसिगोन दायो थाब थियारि जाखाबाय नबजित नार्जारिखौ बरायनो थाखाय बेनो जोंनि डिमाकुसि टाउना सुमन माबाफोर बुंनो सानदों नामा जेबो बुंथ'ला आङो दा फैबा जोबोर एक्साइटेड नामा नबजित नार्जारिखौ नायनो थाखाय माला फैगोन बेखौल'सो सानबाय थादों आरोना एक्साइटेड नंगौना नबजित नार्जारिखौ नायनो थाखाय मा बुङो जोंना खैराबारिनि GS नोंथाङा बिथाङा फैगासिनो जोङो बिथांखौ बरायनो थाखाय साखाफारा जाखाबाय बयबो रायजो राजाफोरा बाहागो लाफैदो जागोन इउटुबार फैदों मा बुंनो सानो जोबोर गोजोननाय मोनदों फैनानै नायनो फैदो आरो ना बेनोसै मा जादों गय जादों माथो बुंनो हायाखै मेहेरवारि जाबाय दं होनोबो जाने पुर ब्लक फैदों बिथिं एकदम मा खबर दङ बिदिनो बिराद नायनो एक्साइटेड जानानै दङ आंबो जोबोर एक्साइटेड जाना दङ नबजित नार्जारिखौ नायनो थाखाय बिथिंहाय जा डेभिड फैलायबाय एक्साइटेड ना नबजित नायनो थाखाय जोंना इउटुबारफ्रा नै मोनफैबाय र' बुकेन र' लकेलनि मानसि फैला साब्रै साबासो लकेल बुकेन थां सेभ खालामबानो जाबाय हा सेभ खालाम बुकेन मोबाय मोजां सेभ Season 5 winner, Nobजित नार्जारि बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो नागिरदों नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनाय हाबाफारिखौ दान्दिसेफोरखौ थाखाय गुरै खालामबाय Biar
Wow. Saya biday laksikan Nobojit Nazariane. Biday laksikan. Bye bye. Bye. Siapa?